A delegation of TYF put a memorandum to the ADC Deputy CEO with a 4-point demands on Thursday. The present delegates were TYF General Secretary Subhash Debbarma, TYF Central Committee President Kaushik Roy Debbarma and other members of TYF. The 4-point demands include the subject of 110 recruitment posts of sub-zonal department which was conducted by the ADC government earlier. However, no initiative has been taken yet by the ADC government towards this issue, which is why TYF demanded the amount of 5,000 rupees each be provided to the candidates who travel days to attend for the exam. Second demand states to start the establishment of smokehouse in ADC areas, which was promised earlier. Third demand is to release the pension who have retired from the ADC government service recently as soon as possible, and the fourth demand is to take teachers recruitment in ADC schools. The government schools under ADC government has been seen the shortage and ineligible teachers. अच्छा जों दिनै TYF Central Committee नि बखाक्ते ADC हापांनाय थानिबो काइब्रि सान मोननो तै जों दिनै फाइमानि कायसा दंमानि जे 110 टा पोस्ट नि 110 पोस्ट जेडिउ सब्जेक्टिव नि तलांना नै ADC हापां बेलाय चाइतोका एग्जाम रो बनाका थेबा ताबुगाबो थुइ दंका बिसा हाइलाय थांका आबो तामनि बागि खाइजाया इभेन जारा आरो 30,000 हाय सिक्ला सिक्ली रो फर्म नि बागै लाइसुका एग्जाम नि बागै लाइसुका तुमुंग न ADC हापां बरंग न निनि सेबग्रि मायांके उ बरंग नि कागज पत्र थेके सुरुके एग्जाम रो माने हयते थेके बरंग जरां खर्च थामनि आबोनो किपिलि मारनाय 5000 गाय खरगो जोंबो डिमान्ड खायका तेका सिनि डिमान्ड दंगर जागाबो जों सानखा जे स्मोक हाउस न तै जे कक आसामानि गोबां मा निनि कक थुनाय रनि बिसिंतिके जों साइमनखा जे ADC हापां स्मोक हाउस खायनायनि बागै अरो रांति फैक्या फियाबा जों ADC आमजाया सिनियाव स्मोक हाउस रुनुक जालिया बनो बर जागा कसाइटं बर जागा उ रां थांखा बनो काहाम के नाइकलै चेरि शुक्रबुइ नायै तुमुंग न आबो बाइकेबो गदालि तंखा के बरनो माजरा रनानि बागै जों ADC हापांनि थानिबो जों सानखा दाबि सानखा जों अरो जों तेबो सानखा सिनि पेन्सनार अरो काम गाय थांजाक सिनि ADC हापांबो सामखाय थांजाक गोबां मानो 284 जना हाय पेन्सनार रंनि थांखा बरं ताबु बाहायनो बरनि पेन्सननि रां मा यांगि तंगो जों जालक जाजाक बरनि नुखुं चलिनानि बागै बेलाय जों जालक जाजाक बरंनि बागै बाहायनो ADC हापां दाक्ति खलाई बरंनो पेन्सननि रां रनानि इंथुं नै जों आरो डिमान्ड खायका तुमुंग न उ सिनि डिमान्ड जों सानमानि अबो रजागि हांखे जों थिनांगो लामाबो अंखरनाय नै जों सिनि जों CEO बाय मालायना दंमानि फियाबा CEO ग्रैनि बागै जों डेपुटी CEO बाय जों मालायका अखकनो जों साइके फिका एरपरे अर जागाव जों तेबो साखा ADC आमचाय गोरोंगै सिनि रोंनक रग निनि फोरोंनाय रग ग्रैंगि दंमानि अबनो ताक्ति खलाई सुफुंनानि उंथुं नै जों ADC हापांनि थानिबो कक साखा इबान तेकाइसा अर जतनि साइ खलाई जों वाना मा सिंसा जों नुकजाखा निनि इंजिनियर एबो एग्जीक्यूटिव इंजिनियर नि निनि प्रमोशन तुई और अबनो जों सालायखा एग्जीक्यूटिव इंजिनियर नि प्रमोशन तुई बेलायखेन और जोंजाल का सालायजा बेलायखेन केसा केरि का सालायजा फालायजा लाय दंगो अबनो जों खनाका अबनो जाते मिट माट खायनि तुमुंग न केबो आबो बाय गदालै दंहा के बनो भाइनो निनि अब माजरा रुबै बनो सास्तिना नंथुंनि सिंगर डिमान्ड खायका अबनो सिनि दिनिनि TYF केन्द्र कमिटि नहते TYF सेंट्रल कमिटि नहते जों डिमान्ड नारका ADC हापांनि थानिबो साबराव खायखाते सिनि लगिबो तंगो आं सुभाष देबरमा ताबो TYF नि बारजा मानजाक जनरल सेक्रेटारि सिनियर आनि लगिबो तंगो TYF नेशनल कमिटि नि प्रेसिडेंट कौशिक राय देबरमा वाइस प्रेसिडेंट सिनि परखित कलय सिनि जॉइंट सेक्रेटारि कमरेड चिंता मोहन देबरमा वाइस प्रेसिडेंट राजेंद्र जमातिया सेक्रेटारि मेंबर सिनि नेताजी देबरमा ते सिनि एक्स EM प्लस नि सिनि TYF नि सेंट्रल कमिटि नि सेक्रेटारि मेंबर सुंदरानि चाकमाबो दं. Members of TYF said if the proposed demand is not fulfilled soon, they will organize a larger movement in coming days. The members present are TYF GS Subhash Debbarma, TYF Central Committee President Kaushik Roy Debbarma, TYF Central Committee Vice President Parikshit Kaloy, Joint Secretary Chinta Mohan Tripura, Vice President Rajendra Jamatia, Netaji Debbarma and others. Reported by Sorajit from Khorang, Chini, Khorang.